दिनैहाय भेरगाव बागानाव मोनसे लामा गायसननाय जादों 1 कोटि रांनि बागाननि जि लामा आरो बेनि अनगा जोङो बुद्रायाव मोनसे गोदान मडेल अंगनाबादि गायसनबाय आरो दा खासिया सुबायावबो जोङो गोदान अंगनाबादि गायसनबाय 25 लाख रांनि आरो आं सानो जे बे जायोब्ला बे जायगानि मानसिफोरनि थाखाय अंगनाबादियाव जोबोर मोजां जागोन जोंनि गोरबोआव थानाय बिमानिफ्राय लानानै जोंनि गथ' गथाय जि मोनसे थांखिजों सरकारा खालामदों बेखौ बेवहाय मोजाङैनो सुबिदा होनो हागोन आरो सुबिदाखौ मोननो हागोन। बेनि अनगायैबो मोनसे हेल्थ माने साब सेन्टार बेवहाय आं दिनै भिजिट खालामदों जोबोद बाख्नायथाव जे खुब साफ सुथ्रायै बिथांमोना डक्टर गैयाब्लाबो गावसोरनो बिराद मोजां मेनेज खालामगासिनो दं आरो सार्भिस होगासिनो दङ गासैबो प्राइमारि लेभेलनि माने मा होनो हेल्थ सेक्टरखौ बेवहाय खालामनो हानाय गासिबो दंजोबो आरो खुब मोजाङैनो बिसोरो रान खालामगासिनो दं बे जोबोद बाख्नायथाव। आं गोबां भिजिट खालामोब्लाबो दिनै बेवहाय सेन्टारखौ नुफैनानै जोबोद मोजां मोनदों आरो बिसोर बेवहाय खायफाया 5 बोसोर जाबाय खायफाया बिनिबो बांसिन जाबाय आरो सासेथ' बोसोरसे जाबाय एथ' दिन जे एथ' साफ सुथ्रायै बे मेडिकेल सेन्टारखौ बा हेल्थ सेन्टारखौ बिसोरो मेनटेन खालामदों बे थारैनो बाख्नायथाव आरो हायोबाथ' बान्थाबो मोनथाव आरो मा दे बेनिफ्राय न'आ एसे नांबावगौ जादों बे मोनसेल' बेहाय माने जिहेतु माने गोथौ एरिया हिसाबै बेखौ नायदों आं सानो जे बेवहाय हायोब्ला आरोखि बेखौ आपग्रेड खालामनांगौ आरो जोंहा नर्म्स दं जे साब सेन्टारफोरखौ प्रयोजन जायोब्ला मिनि PHC आव आपग्रेड खालामनो हायो थ' डेफिनेटलि आं बेखौ सरकारनिसिम माने मा होनो बेखौ आपिल खालामो।